नमस्ते खुलुमबाय आं दीप्ति बसुमतारी मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल इंडिया 2025 नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 पेजेंटनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो दा दिनै फैनानै जोंहा 12 डेज जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सपोर्ट खालामगासिनो आङो गोबांथार नुनो मोनदों गोबांथार निउज चैनल गोबांथार मीडिया चैनल गोबांथार मानसिफोरा गावबागावनि प्रोफाइलाव आंनि पिक्चरखौ होनानै शेयर खालामगासिनो बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय दा बे भिडिअखौ बानायनायनि मेन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय voting स्टार्ट जाबाय आरो बे votingनि मेन टाइटलानो जाहैबाय पिपल्स चॉइस टाइटल दा बे टाइटला पिपल्स चॉइस टाइटला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10 आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा मानो होनबा टप 10 आवहाय सासेल' विनार थागोन नाथाय टप 9 आ रानार्स आप जागोन दा टप 10 आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय आरो आङो मोनसे गुरै खावलायनाय आङो निमाहा बिनाय थाबाय मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामदों नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय ओमफ्राय जोङो लागेजफोरखौ मैयानो जों होजोबनांदों ओमफ्राय आङो आनफर्चुनेटलि जेबो जिनिस आं लाखिफानो हास्लाबाखै मानो होनब्ला जों गासिबो लागेजखौ हरफाजोबनांदों आरो दिनै जों सफैबाय बेहाय किन्तु दाबो माने लागेजआ दासिमबो सफैयाखै जोंनिया दा बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय नाथाय आङो दिनै आङो सासे गामिनि बर' फिसा जानानै बर'